बिटिआर हालामनि थाखाय जोबोर गोग्गाथाव बाथ्रानि फैगौ 5 आगस्ट खालारनिफ्राय एसिया हादरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायलायनायनि 132थि दुरान्ड कापआ बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय साइ गेलेग्रा फोथाराव जानो थांगासिनो दं। आरो दुरान्ड कापनि बे बादायलायनायाव बिटिआरनि बड'लेण्ड एफसि हानजायाबो बादायलायनायनि गिबि सानावनो गेलेनो खाबु मोननायखौ नुनो मोननाय जादों। बिदिनो फैगौ 5 आगस्ट खालारनिफ्राय जोबथा 24 आगस्टसिम माबे हानजाया माबे हानजाजों बादायगोन बेखौ जों फारि फारियै फोरमान होलांनि आरो बेफोरनो जाहैबाय गिबि सान बादायलायनाय थामहिनबा 5 आगस्टनि 2:30 रिंगायाव बड'लेण्ड एफसि भार्सेस राजस्थान इउनाइटेड एफसि, 7 आगस्ट खालारनि 3 रिंगायाव उड़िसा एफसि भार्सेस इन्डियान आर्मी एफसि, 9 आगस्ट खालारनि 2:30 रिंगानिफ्राय दिल्ली एफसि भार्सेस त्रिभुवन आर्मी एफसि, 10 आगस्ट खालाराव उड़िसा एफसि भार्सेस राजस्थान इउनाइटेड एफसि, 13 आगस्ट खालाराव गेलेगोन डाउनटाउन हिरोज एफसि भार्सेस शिलं लजं एफसि, 17 खालाराव बादायगोन बड'लेण्ड एफसि भार्सेस इन्डियान आर्मी एफसि। फिन आरोबाव गेलेबावगोन 19 आगस्ट खालाराव बड'लेण्ड एफसि भार्सेस उड़िसा एफसि, 21 आगस्ट खालाराव गेलेगोन राजस्थान इउनाइटेड एफसि भार्सेस इन्डियान आर्मी एफसि आरो 24 आगस्टनि मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जोबथा क्वार्टार फाइनाल गेलेनाया जागायगोन। थारैनो बाख्नायनांगोन दि जेब्लानिफ्राय प्रमद बर' बिथाङा बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लादों बै समनिफ्रायनो बिटिआरनि मोनफ्रोमबो आयदा जेरै सोलोंथाइ बिथिं, सुपार 50 इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल, ISPL, सन्टोष ट्रफी बायदि बायदि बिथिंखौ जौगाहोनो खामानि मावबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों आरो दायो एसिया हादरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायलायनाय दुरान्ड कापखौ जोंनि बिटिआर बायदियाव लाबोनानै गेलेहोफैनो हानायखौ थारैनो बर' रायजो राजाफ्रा गनायना लानांगोन। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 936549127 आव थोंजों सुलाद लानो हागोन।